बिटिआरनि माने प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोनथारला दा रायजो राजाफ्रा एकदम निराशा जाथारबाय जेबो गैला भबिष्यत जोंनि हा हु रैखाथियाबो थाहैनाय जानाय नङा मामाया जा बुङो बेखौनो मावो साख्रि बाख्रिबो होनो हाला 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरिफोरा गावसोरखौ देरहागोन होनना बुंदों अदेबानि बिपिएफखौ जेनगोन आरो खाना बुंदों बे बेलायाव नोंथाङा सासे बिपिएफनि दैदेनगिरि महरै मा बुंगोन कमनखा बयबो पार्टिया बुङो बिराद मोजां बुरजा भराव देरहागोन होननानै खिन्थु दिनै नाय रायजोफोर जेनेबा बयखौबो आं बुंदों बिटिआरनि माने प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोनथारला हाथारला थगायनायानो थगायनाय प्रथमनिफ्रायनो थगायनाय जौगाथिनि जेबो खामानिबो मावाखै दे मोनसेबो गैथारा दा रायजो राजाफ्रा एकदम निराशा जाथारबाय जेबो गैला भबिष्यत जोंनि हा हु रैखाथियाबो थाहैनाय जानाय नङा बेखौ माने नुगासिनो दङ माने बिजेपिनि दखलाव फैबाय ना बिजेपिया जा बुङो बेखौनो मावो मामाया जा बुङो बेखौनो मावो साख्रि बाख्रिबो होनो हाला मालाय मामायासो हरो दिसपुरनिफ्राय खामानि थिखा थुखुलि रावबो जेबो जोंनिफ्राय मावला मोनला गासिबो बे बाहेरानि जोंनि फाइनान्सियेल माबायाबो गासिबो बिदिनो जाबाय फ्ल' जाबाय बाहेरायाव थांबाय थाखा फैसा बाहाय बाहायजाला आरो दा जों नुबाय थादों माने एन्टायार पाब्लिकआ समस्त दस्रा पार्टिनिफ्रायबो लैहोर माने जोंनि बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानै जयेनबो जागासिनो दङ दिनैबो जयेन जाबाय बहुद जयेन जादों बे मोनसे मोजां माबायाव थांगासिनो दङ आरो जों देरहानायखौ नुदों जोंनि नैबे बिसायख'थियाव जोंनि केन्डिडेटआ देरहाथारगौखौ जों नुबाय थादों आरोखि थेंक इउ नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो